खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेनि फानजामुथि नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 6 जानुवारि 2026 मायथाइ एबा 21 पुस दान 1432 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा फोथायथि आरो गोहोजों बुंफबनाय जागोन। गोदान बिथांखिफोराव जाफुंसारनाया रोखा जायो। नोंथाङा खामानि थिलियाव हेफाजाब आरो सिनायथि मोनगोन। नखराव मोनसे गोजोन आबहावा थागोन। सावस्रिया नर्मेल थागोन आरो ब्याम खालामनायजों लोगोसे गोसो होनाया मुलाम्फा जागोन। गोजाम सोमोन्दोफोरा मुलाम्फा गोनां जानो हागौ। धोरोमारि एबा गोसोआरि हाबा मावनाया गोसोआव गोजोन लाबोगोन। मोजां साननाया सानखौ स्रां खालामगोन। साना गोजोनथाव आरो फिथाइ गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7, खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब, खाफाल गोनां दिगा जादों सानजा। वृषभ राशि। दिनै धैर्यजों खामानि मावनाया मुलाम्फा जागोन। गोदान बिबानफोरा थुलुंगाखांनायखौ बांहोगोन। राङारि लेनदेनखौ गोसो गोथारै खालाम। नोंथाङा लोगोफोर आरो नखरनि सुबुंफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोजाम दावराव-दावसिफोरखौ सुस्रांनो हागौ। सावस्रिनि फारसे गोसो हो आरो समानथि आदारखौ लाखि। खामानियाव जाफुंसारनाया सोरजिलु सानस्रिनि गेजेरजों फैगोन। बेबादि खामानिफोराव सम हगार जाय फोथायथि आरो गोसोआ बांहोयो। साना मोजां आरो थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4, खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब आरो खाफाल गोनां दिगा जादों साहा। मिथुन राशि। दिनै दावबायनाय आरो गोदान खाबुफोरा नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नखराव खुसि आरो बुजिलायनाया बांगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गोदान बिबानफोरखौ सामलायनाया गोरलै जागोन। धोरोमारि हाबाफोराव बाहागो लायोब्ला गोसोआ गोजोन मोनगोन। गोजाम लोगोफोरजों मुलाम्फा गोनां सोमोन्दोनि जाथावना दं। साना गोजोनथाव आरो दिहुनथाइ गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5, खाफाल गोनां गाबा जादों निला गाब आरो खाफाल गोनां दिगा जादों सोनाब। कर्क राशि। दिनै गावनि गोसोनि मोनदांथिफोरखौ दबथायनो गोनां जादों। न'आव आरो गावनि नखरजों गोरोबलायनानै लाखि। गोदान मावथांखिफोराव जाफुंसारनायनि इसारा होनाय जायो। रांखान्थियारि थिरांथाफोरखौ सांग्राङै ला। सावस्रिनि फारसे गोसो होयोब्ला मुलाम्फा जागोन। गोजाम जेंनाफोरा सुस्रांजागोन। धोरोमारि हाबाफोरा गोसोआव गोजोन आरो सुखु लाबोगोन। मोजां साननाया नोंथांनि खामानियाव मुलाम्फा जागोन। साना गोजोन आरो रंजालु जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2, खाफाल गोनां गाबा जादों गुफुर, खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा। सिंह राशि। दिनै दैदेननायनि रोंग'थिया गोख्रों जागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। नखराव हेफाजाब आरो सुखु गोजोन थागोन। गोदान मावथांखिफोराव जाफुंसारनायनि नेरसोन दं। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नोंथाङा सोरजिलु खामानिफोराव नांथाबगोन। गोजाम रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। गोदान बिबानफोरा थुलुंगाखांनाय जागोन। साना दिहुनथाइ गोनां आरो मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों सना गाब आरो खाफाल गोनां दिगा जादों सानजा। कन्या राशि। दिनै खामानि थिलियाव गोदान खाबुफोर ओंखारगोन। गोजाम दावराव-दावसिफोरखौ सुस्रांनाय जागोन। रांखान्थियारि हालोदा समानथि थागोन। नखराव हेफाजाब आरो अननायआ बांगोन। सावस्रिनि फारसे गोसो हो। गोदान बिबानफोरखौ सामलायनाया गोरलै जागोन। समाजारि आरो धोरोमारि हाबाफोराव बाहागो ला। सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। साना गोसो गुदुं आरो गोजोनथाव जागोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5, खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो खाफाल गोनां दिगआ जादों खोला। तुला राशि, दिनैनो समानथि थिरांथा ला। गोदान बाहागोदारिया मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गोजाम लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथाङा सोरजिलु हाबायाव गोसो जागोन। मेडिटेशन आरो यगा खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन। साना खुसिजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6, खाफाल गोनां गाबा जादों निला आरो खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब। वृश्चिक राशि, दिनै गाव बिजिरनाया मुलाम्फा गोनां जागोन। खामानि थिलियाव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन। गावनि सावस्रिनि सायाव नोजोर हो। गोदान बिथांखिफोरा जाफुंसारगोन। गोजाम रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। धोरोमारि हाबाफोराव बाहागो लायोब्ला मुलाम्फा जागोन। साना फिथाइ गोनां आरो गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8, खाफाल गोनां गाबा जादों मै गाब आरो खाफाल गोनां दिगआ जादों खोला। धनु राशि, दिनै खाफाला गोख्रों जागोन। गोदान बिबानफोरा जाफुंसारगोन। फालांगि आरो साख्रियाव मुलाम्फानि खाबुफोर दं। नखराव सुखु गोजोन थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। सोरजिलु आरो समाजारि खामानिफोराव सम हगार। गोजाम लोगोफोरजों मुलाम्फा गोनां सोमोन्दोनि जाथावना दं। ध्यान आरो यगाया गोसोआरि गोजोन लाबोगोन। साना गोसो गुदुं आरो जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3, खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो खाफाल गोनां दिगआ जादों साहा। मकर राशि, दिनै खस्थ'नि गेजेरजों आबुं फिथाइ मोनगोन। खामानि मावनाय जायगायाव दिदोमथि थागोन। नखर आरो बैसोगोरा सुबुंफोरनिफ्राय मदद मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन थायो। नोंथाङा गोदान बिबानफोरखौ गोरलैयैनो सामलायनो हागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। धैर्य आरो आब्रुथि लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा सोरजिलु हाबायाव गोसो जागोन। साना गोजोनथाव आरो गोसो गुदुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4, खाफाल गोनां गाबा जादों निला आरो खाफाल गोनां दिगआ जादों सा-सानजा। कुम्भ राशि, दिनै गोदान सानस्रि आरो बिथांखिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। हाबानि आबहावायाव सोलायनाया जाथावना। नोंथाङा लोगोफोर आरो नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। समाजारि हाबाफोराव बाहागो लानाया मुलाम्फा गोनां जागोन। ध्यान आरो यगाया गोसोआरि गोजोन लाबोगोन। गोजाम रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। गोदान बिबानफोरखौ सामलायनायाव जाफुंसार जागोन। साना गोसो गुदुं आरो दिहुनथाइ गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7, खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब आरो खाफाल गोनां दिगआ जादों सानजा। मीन राशि, दिनै गोसोआ गोजोन थागोन आरो गोसोआ बांगोन। नखराव गोजोन आरो हेफाजाब थागोन। रांखान्थियारि हालोदा दिदोम थागोन। सोरजिलु खामानिफोराव जाफुंसार जागोन। धोरोमारि हाबाफोराव बाहागो लायोब्ला मुलाम्फा जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंगोन। गोजाम लोगोफोर आरो सोमोन्दोफोरनिफ्राय मुलाम्फा जागोन। साना गोथार आरो गोजोन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2, खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोमो आरो खाफाल गोनां दिगआ जादों साहा। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।